खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै आरो गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय। वेलकाम। दिनै 3 सेप्तेम्बर 2020 बिस्तिबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय बाक्सा जिल्ला मुसलपुर निकासि लक्ष्मीपुर ए ब्लकनि भानुमति रामसियारिया गावनि असे फिसाय सन्तोष रामसियारिजों बुजानानै थैनांगौ जाबाय। सन्तोष रामसियारि दुथाङा गावनि बिसिखौ बुबाय थाखायोमोन, नाथाय बिस्रानि न' खाथियाव रावबो बुजिनाय बर' मानसि गैयामोन। बेनि थाखायनो बिस्रानि न'खराव थांनानै बुजायहैयामोन। दा बेनि जाहोनावनो बे सन्तोष रामसियारिया गावनि असे बिसिखौनो बुनानै बुथारबाय। सैमा गियाननि मानसि, बे मानसिखौ दा पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै लांनाय जाबाय। लोगोसे कामतापुर अट'नमास काउन्सिल बिलखौ दिनै आसाम बिधान सभानि जुथुमायाव पास खालामनायनि उनाव कच राजबंसि हारिनि गेजेराव गोबां रंजानायखौ नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं धुबुरी जिल्लायाव सासे खामानि मावग्रा गथ'सानि मोदोमाव दै गुदुंजों लुना होग्रा दुथां सिद्धि प्रसाद देउरिखौ पुलिसा एरेस्ट खालामनो हाबाय। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सिद्धि प्रसाद देउरि। बेयो जाहैबाय देउरि मानसि, बर' मानसि नङा। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय नरेन्द्र मदिनि टुइटार एकाउन्टखौ हेक खालामग्रा हेकारफोरा गावसोरनि मुंखौ जन उइक हेकार ग्रुप होननानै बुंनानै लादों, नाथाय दासिमबो रियेल हेकारखौ मोनथ'नाय जायाखै। दहाय सानाव आं मोनसे भिडिअ खांबाय, नोंथांमोना बै भिडिअखौ नायाखै, नोंथांमोना नायहैबानो जाबाय। लोगोसे आन्ध्र प्रदेश सरकारा गावसोरनि रायजोनि फरायसाफोरखौ बासायनो थाखाय रामि आरो पकार गेम गेलेनायखौ बन्द खालामना होबाय। गुबुन खौराङा जाबाय तामिलनाडुनि तिनि जिल्लानि सानै फरायसा आरो फरायसुलिफोरा अनलाइन क्लासनि जेबो लेसनफोरखौ बुजिनो हायैनि थाखाय सानैबो फरायसुलि आरो फरायसाफोरा थैनांगौ जाबाय। आरो बिसोरनि मुङानो जाहैबाय नित्याश्री आरो बिक्रा पान्डे। सानैबो 10 थाखोआव फरायगासिनो दंमोन। जोबोद दुखुनांथाव जाथाय बेबायदिनो जागासिनो दङ। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आर्मिनि चिफ जेनेरेल बिथां MM नाराभानेआ दिनै लादाखआव अपारेशनखौ नायबिजिरनो थाखाय भिजिट खालामहैदों। माने चाइना आरो इन्डियाजों जोंनि बे रिलेसना मोजां नंला, बेनिखायनो माखासे अपारेशन खालामनायनि बा वार जानायनि माखासे प्लेन खालामगासिनो दङ। बेफोरखौनो नायबिजिरनो थाखाय आर्मिनि चिफ जेनेरेल बिथां MM नाराभानेआ लादाखआव थांदों। लोगोसे जोंनि बे हादोराव दिनै सानसेयावनो 83,883 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोन्दों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोन्दों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे हायोबा शेयारबो खालाम। बाय बाय।